बिदिलों सेरना जाखांलायबाय दामा गोथाव जाखां बिदियाबो Hey guys, welcome back to my YouTube channel. आं दायो थांगासिनो आरोना माबायाव आदामोनाव न' खाथियाव आनारस जानो बिराद गोबाव जाखाबायमोन आरोना मोनजायैया ओइ लोगोआ लाबोदोंनो थाइनै बेखौ जाहैग्रोसैलाय आरोना स' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादोलाय नै मोनफैलायबाय नै आनारस जाग्रायनि फालाहा आनारस जाग्रा लेमगिरिया या गोजानलै जानो फैलायबाय नै हाबाबो जाहैनांगौलै अबाव फैनाय नौका थानाया थ' नै दायो हानोसैलाय आरोना थाइसे मोननाय थाइसे मोनाखै बारा मायाव दहाय गेलेदोंमोन दा गेलेयासै सानैजों भिडिअ नायगासिनो सानैजों ओंखाम जाथ'बाय दा संगासिनो माइ मारा होबायना गावलाबायदोंलै सिदा खारदों गला बोरैबा आखिनिसो नालाय बुस्थुआथ' आखिनिसो आगाननि जाया बे गावलाबायनानै बोरैबा थ्रोब फार्स्टआथ' मिस जाखायाब्रा मोनसेल' मिस जादों आवदाव हरबा स्टप ओंखारबाय ना बे 27 नाम्बार होननाया बे निग्र'खौ रायजाबाय थादोंमोन निग्र'जों स्टप ओंखारबाय मादा सादा जाजोबखायोलै गारनाय होननाय गैखाया मा बायदि खालामलै नै नोंनि आनारसखौ खावलायबाय थिख्लाया नै नोंनि आनारसखौ खावलायबाय थिख्लाया ओइ फै जानबा उरायसराव आया नों बारजानाय हा फै गथ'लाय मा लायलाय दे एसे माबा नांदों संख्रि नांबाय दे खालु मोजां होब्रा हनै माबा खावसेल'सो होबाय बानलुखौ लगायबावबाय अलसिया खुदै गगायब्रा दायो मिथिबाय जाया होननाया हेभि जाखाबाय नै हेभि जालाय संख्रि गनो आंना गान्दा सालायसैलै बै बुंखाबाय आंना मादा जानो मोनायाव साबसिन जायो आरो पेन्सिल हानांगौलै थिं माबा दंलाबायो नामाब्रा दाइस खालामनो जोंनावथ' स्पेनिं दंलाबायो बरिया गोथाव जाखाबाय आरोना बरिया जाखाबाय आरोना जानोसैलाय दायो गोथावनो ओये टेस्टि नै अलसिया खुदै मोनबायब्रा बेयाव आङो मोनजाखां रानबाय आरोना दे खालु जाना ओइ जाया नोङो
Siya? Jalan berapa? Jalan kele yang. Nih, tau sabun ba? Jalan kalau sunai. Jamba. Mau tahu tau? Gede dia. Sekarang bahasa itu ya. Kamu ingin naik mana? Nanggu? Nusu, pasti mana lagi? Mantap dah apa? Selesai. Tapi jual apa caleg berapa? Jangan naik kulai. Nunggu lihat hebra. Nunggu selalu. Beda beda nama YouTuber lah. Habis. Oh, alat ni sih. Khởi sao không lắm. Berkai celah ini ada nggak? Soalnya di link share nasa khang lai vậy. Ta mà cứ thu ra khám video bơ. Sana hư abo. Ini जोंना आबौआ जागासिनो. बोरै मानसियालाय ini दासो जि सुखांनानै जादों आरोना बियो दासो. Gede, abo. Gede. Bidah berak gede.